खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मोसाहारि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 87थि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिथाय खुंफुंनो साखाफारा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि थानसालि साखाथियाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 87थि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिथाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। नंगौ फैगौ 8 आरो 9 मे खालारखालि साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सा सानजा स्वरूप स्थिति प्रसाद संसद मिरुनि बानजायनायाव कारिगावआव थानाय एबा क'क्राझार जिल्लानि जयगालय थानसालियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 87थि थैनाय सान खुंफुंनो थाखाय लानाय जादों। बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन जिल्ला संसदफोरा थान्दै महरै बाहागो लागोन। लोगोसे गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो एमपि जयन्त बसुमतारी एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों कारिगाव दखरा स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि गाहाय नेहाथारि भारत मोसाहारि बिथाङा। जोंहा नैबे दा 87थि गुरुदेव कालीचरण रुंसारि सान फालिनाय बे हाबाफारिनि जोंहा लाहार फाहार खामानिया सोलिगासिनो दं। दासिमाव जोङो मावै मावै 70% खामानिया आवगायबाय। दा बे लेखा हिसाबै जोंहा दा कारिगाव आनसलिकआवनो जोंहा नैबे जुगालियाव खुंजानो थि जादों। दा बे हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंहा दा स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि बानजायनायजों जे जोंनि सा सानजा बे नर्थ इस्टनि स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि बानजायनायाव खुंजानो लानाय नैबे क'क्राझार जिल्लानि जेनाखि जोङो बुंनो थाङोब्ला हेडक्वार्टार जेनेबा मन्दिर, बे मन्दिरावनो जोङो खुंनो सेन्ट्रेला बेखौ थि खालामनाय हिसाबै जोङो दिनै बे खामानिखौ जों सोलिगासिनो दङ। दा बे हिसाबाव जोंहा गेवलां मेलाव आलासि हिसाबै जोङो गोबांथार लकेलिटि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमा CM श्रीजुत प्रमद बर' सारखौबो जोङो गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों। आरो बेजों लेखानो जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म सारखौबो जोङो गेवलां मेलनि सासे बेखेवगिरि हिसाबै सारखौ जों हांख्रायना लाबोदों। दा बे हिसाबै जों बेखौनो खावलायनो सानदों जे क'क्राझार जिल्ला स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि जानानै जे जोंनि बे सारा स्वरूप स्थिति प्रसाद संसदखौ मोजां मोनग्रा आइ आरो आफामोन भक्त साफ्रामखौबो जोंनि नैबे क'क्राझार जिल्लायाव खुंजानो गोनां जोंनि कालीचरण गुरुदेव थैनाय सान बे फालिनायाव साफ्रामखौबो जोङो बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। आरो बिनि अनगा जोंनि क'क्राझार जिल्लायाव जेसेबांनाखि जोंनि स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि भक्त बाबामोन दं, आइमोन दं, बे आइ आरो आफामोनखौबो जोङो जोंनि नैबे साखाथियावनो थानाय कारिगाव आउट पस्टनि थानाजों नांजाबनाय जोहोलाव दैमालु एकाडेमिनि साखाथियाव जोंहा मोनसे जोंनिनो स्वरूप स्थिति प्रसाद संसदनि फोथार दङ। बे फोथारावनो जोङो बे हाबाफारिखौ खुंनायनि लाहार फाहार खालामनाय जादों। बेखायनो जोङो बेहाय जोंनि जिल्लायाव थानाय साफ्रोमबो भक्त आइ आरो आफामोनखौ जोङो बाहागो लाफैनो थाखाय जोंनि नैबे क'क्राझार जिल्लानिफ्राय हांख्रायनाय थाबाय। मा हाबाफारि खुंफुंनो लाहार फाहार? हाबाफारिया बेनो जोंहा फार्स्ट गिबि सान हिसाबै जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे बोसोरथामनि मोनसे बोसोरसालिया जथुमा। बेजों लोगोसे जोङो जोंनिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव मोनसे मन्दिर जोङो हेडक्वार्टार हिसाबै जोङो बे मन्दिरखौ जोङो बेखेवनो लानाय जादों। बेखौबो जोङो फार्स्ट गिबि सानखालि जोङो बे मन्दिरखौ बेखेवनानै लागोन। आरो बिनि उनाव जेब्लानाखि जोङो 12थानि उनाव जोङो मोनसे सेन्ट्रेलनि भक्त आजावनाय बा डेलिगेट सेसन, बे डेलिगेट सेसनखौ जोङो 2:30 रिंगासोनिफ्राय जोङो बे भक्त थान्दै आजावनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों।
आरो बिनि अखानायै जोङो गेवलां मेल बे गेवलां मेलावनो जोङो साफ्रोमबो जोंनि सिबियारि आरो जोंनि सुरुप स्थिति प्रसार संसदनिल' नङा बे साफ्रोमबो समाज सिबियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिथांमोना जुदि जेबो गोसोफ्राव गोनो गोथो सानाब्ला बेहाय साफ्रोमखौबो जोङो बाहागो लाफैनो थाखाय जोङो बेयाव खावलायदों आरो बेहाय जों आरसिनि जानानै जों बेहायनो एरियानि रायजो राजाफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोङो साफ्रोमखौबो खावलायनो हादों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।